जों दिनै आरो सिनि मिया कमलं डिग्री कलेजाव पढ़ी दंनाय सिनि बुखुबजों सन्दा लक्ष्मी करबं बनि साक बेलाय काहिनिया बनो नायनायनि बागै आनि लगी फाइका सिनि इएम थों रुं बेदेकनि आदं ते आरो सिनि आ हामक्राय बेदेकनि इएम बरक मिले जों वन चलायखा आं अलरेडी अब तिनि निजे गतना साना निसागा आं अलरेडी मिया निजे गतना खोनावै हरा आं कोनो मते बनो जरारै मारे आं हरा कोनो जागा थांमालिया तिनि फुंगायखिन आं बनो थाङै जे थैनाय सिनि कमला करबं बना आं थाङै आइखेंखने थाङै आनि जे खा दं माने आनि जे बानचाक आं आबनो नायखा बिनि थैतानि बनो जे कास्ट खायासिनि सिगां हेके बनो सगियासिनि सिगां आरो थाङै आं नायै बनि बेलायखे खामजाक आरो बेलायखे माने आबाद मोनसे बखा बेलायखे मुक्ति खालायजाक बुफा लें लेंगै खाकला बय हानि लें लेंगै खालायजाक आबा हायकिनो बनि जे सामुं नि बागै जों अनेक किसु कक सालायै जे मानसाक बनो जों सुबा सुबा खालायलेखा फेबा बिनि परेबा आं बनो सुबानानि बागै आरो ने डाइरेक्ट फायै बेलबेरे आर डेभेलपनि भिडिअ बबाय मालय बिनि सामुं खायथिनि जेसामनेस खायफोरनो जों सुबा लायनायनि बागै जों आरो कक सालायखा अ साथे साथे जों ताबो एडिसि हापांनोङै सिनरो जे अनारेबल सिनि इएम छंतङै जों अरबो नुक फैखा जे सिनि बुखुक सन्दा लक्ष्मी करबंनो बिनि सिरियास माने बिनि जे अबस्था बेलायखे अब मकलनि मुख फैसाराथाय मुंछु अ जों सानानि मतनि त्रै तावनि बागै एसेके सिरियास बो जों नायफैका एकमात्र संसार बरफनि हांची साइमान दं बेलायखे कठिन बिनि लांमा ताबुक जे बो थैनानि पान्जा लरि लाई दं अबनि बागै बनम थांनानि सुबानानि बागै जों जत्त मानसाक साइटुबै दं एडिसि हापांनोङै बाहायके बिसोर जरा हेल्प खैमानाय जों आरो जास्ट आं नलेज बरखासिनि जे सिनि ट्राइबल वेलफेयर एडिसि हामफोरनि जायगा दंनाय डिपार्टमेन्ट दंनाय बरबाय कक सालायजाक बनि बागै जों अलरेडी बुंनाय जादों डकुमेन्ट नांकुक माने आबरबो जों तलाङै थांखा आबो तलांबायो एडिसि हापांनाय दङ सिनारा एएम जों दं बर जतन जों जन बाक्सा खा बाक्सा थानजागा जों आबनो जों सुबलानि बागै चाइटलाय दङ फेबा आनि आं अबनो कन्यम जोङो छुदु जों सिमिया जरा o tipra hasteni tipra saram khagnang mayagnang borokaham khakaham tongnai rokno bang kobogo belai khinang kukmani o jagawo jorawo जों tini khanaka tini already 3 botol thei rekha pheba obo sabisi ania khana tai 9 botol thei nangnai bini thei nangmani ko o positive o blood group no kebo jodi khakaham tongkhangkai bono donan bagai bang tini ni nong ni channel ni singte ang kobok nai khakaham khakupur jodi tong tongkhangkai omo hai boro rokno belai khinang wo sungo dopo subalai ni obon bagai ang koijawo mai ganang khakaham boro rok kisa subajadi je mansak help khayen bagai ang koyei hanya hai jotono na hambai khakaham ya pare om hai borokno jotono chung sini khakaham bai chung subai mangkha bini langma asungcharo chung sama korbong bongsoni tabuk se first step ar jagao bini je village singkai sampa village bormura sampa village ni korbong paron bor totally aro 35 family si tongjau aboni bagai bongni khub komorna ni dijo thang tomone abno mo thangina